खुलुमबाय बर'लेण्ड एक्सप्रेस नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै आंजों लोगोसे दं दि राहा। बिथाङा सानसे समाव बर' हारिखौ रैखाथि होनो आरो बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय NDFBनि संग्राम खालामनायाव बिथाङाबो सासे गोख्रों मावथि हिसाबै बाहागो लादोंमोन। दिनै बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि NDFB इउनाइटेड फरामनि क'अर्डिनेटर। दिनै बिथांनियाव फैनानै जोङो बिथांखौ आबाद मावनाय नुनो मोन्दों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै नोंथाङा बे आबादखौ मावनानै जोबोद बाख्नायजाथाव खामानि मावदों। नोंथाङा बे आबादखौहाय माबादिहै मावनो हादों आरो मा थांखि लानानै मावनाय जादों? जेब्ला जोङो NDFBआ बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय गोलाव सम नांनायनि उनाव 2020 सनाव जोङो गोरोबथा खालामबाय। गोरोबथा खालामखांनायनि उनाव दिनै आङो गावनि न'आव फैफिनबाय। गावनि न'आव फैफिननाय हिसाबै आं गावनि थाखाय थांना थानो थाखाय खामानि मावनांगोन। बेखायनो दिनै जिहेथु आं गोलाव सम हारिनि थाखायनो हाग्रा बंग्रा बा गुबुन जायगा न'खौ गारनानै थादोंमोन, बे समाव आं गावनि थाखाय जेबो मावना लानो, गावनि थाखाय आरजिनो आंहा जेबो सम गैयामोन। नाथाय दिनै आं न'आव फैफिननायनि उनाव जिहेतु आं गावनि थाखाय मावनांसिगोन, गावनि थांना थानो थाखाय, गावनि न'खरनि थाखाय आं खामानि मावनांसिगोन। बेनिखाय आं दिनै आराम्भनि हिसाबै बे आबादखौनो आङो आखायाव लाजेनबाय। जिहेतु आंहा आखायाव बिदि थाखा फैसा गैया बा कुनु जेबो लामा गैया, हा एसे दङ। बे हाजोंनो आबाद खालामनानै न'खरखौ सलायलांनो, न'खरखौ खुंलांनो आं बे थांखिजों आबादखौ मावजेननाय जादों। नोंथाङा बे आबाद मावनायखौनो जिउ खुंलांनो थाखाय थांखि लाबाय नामा? आं दासिम आंनि थांखिया बे आबादजोंनो मावनानै जिउ खुंनो लादों। आरो बे आं गावनि जिउ खुंनायल' नङा, नाथाय आङो समजों लोगोसे गावनि न'खरखौ खुंनायजों लोगोसे आङो हारिनि थाखायबो जेब्लायनो सम जायो आं खामानिखौ मावलांबाय थागोन। नोंथाङा बे BTC सरकारा 4 लाख NDFBफोरनो रिहेबिलिटेसननि थाखाय होदोंमोन, बेखौ मोनबाय ना? दिनै बे कुइसननि एन्सारा बेबायदि, गोबाङानो जोंखौ 4 लाखखौ मोनबाय होननानै बुंबाय थायो। खिन्थु आसल खोथायाव बुंनो थाङोब्ला 4 लाखखौ जोङो बाहायनो मोनाखै, दांनो मोनाखै। बेखौ मोनसे ड्राफ्ट हिसाबैसो जोङो मोनसे कागजनि महरैसो जोङो मोन्दों। खिन्थु जोङो बे 4 लाख फैसाखौ जोङो आसल खोथायाव जों दांनो मोनाखै, बाहायनो मोनाखै। बियो 2 बोसोरनि जितु फिक्स डिप'जिटमोन, बियो बोसोरसे जालांबाय आरो फैबाय थानाय जानुवारि दानावसो बियो मेचुर जागोन। अब्लासो जों बेखौ बरननो हागोन। दिनैसिम जों बेखौ बाहायनो मोनाखै। आरो दिनै बे जितु जोंनि NDFB रिहेबिलिटेसननि खोथा, जोंखौ जितु गावनि आथिङाव गसंथाहोनो थाखाय सरकारा जोंनो जि बिटिआर एकर्डनि गोरोबथायाव जि MOS बेयाव लिरनाय दंखायो, बेबायदिहाय जोंखौ साख्रि बाख्रि होनायनि खोथा आरो 4 लाख होनायनि खोथा, बे बाथ्राया दंखायो। खिन्थु दिनै बे 4 लाख ड्राफ्टखौनो दिनै गोबां जोंनि NDFB मावथि लोगो बिथांमोना मोननो हायाखै। बेखायनो आङो सरकारखौ खावलायगोन, जाहाथे जायफोरा दिनै गोलाव सम जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय गावनि न' बां गासैखौबो नागारनानै गोब्राब मावसोमनाय, गोब्राब जुजिनायजों खामानि मावनानै थांबाय। दिनै बिथांमोना एकर्डनि उनाव सरकारा होगोन होननानै बुंखानाय जितु जोंनो 4 लाखनि ड्राफ्ट, बेखौनो मोनाखै। बे ड्राफ्टखौ मोनफुंहोनो थाखाय जोंनि बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारखौ खामानि मावनो आं खावलायहरदों। आरो बेजोंनो लोगोसे आङो बेखौबो खावलायनो नागिरदों, दिनै जोंनि NDFBनि गोबां मावथिफोरा न'आव फैफिननायनि उनाव नांगौबायदि थाखा फैसा गैयिनि थाखाय, नांगौबायदि उपाय गैयिनि थाखाय दिनै गोब्राब बेरामाव गोग्लैसारनायनि उनाव मोजां ट्रिटमेन्ट लानो मोनाखै। जायनि जाहोनाव नोंथांमोना हयथ' थांनाय समफ्राव नुदों, मैयाबो नुदों फेसबुकआव, जे गोबां जोंनि NDFBनि मावथिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। खारन थाखा फैसा गैया, मोजां ट्रिटमेन्ट होनो हायाखै। जिहेतु गोलाव सम गथै जिबनखौ 24 घन्टा जोङो हारिनि थाखायनो खामानि मावदोंमोन, बे हिसाबै गावनि थाखाय आरजिना लानो जोंहा सम गैयामोन। बेखायनो दिनै जोङो फैफिननायनि उनाव थाखा फैसा गैयिनि थाखाय गोबां बेरामाव गोग्लैसोनानै जोंनि NDFBफोरा दिनै जिउ गोमानो गोनां जादों। बेनिखायनो आङो बिटिआर सरकार, बिहेखै बिटिआर सरकारखौ आं खावलायहरदों, जाय सरकारा दिनै NDFBनि गोबां बिर जोहोलाव बिथांमोननि थैनि बानानि बिनिमयाव, गोबां खस्थ' खालामनायनि बिनिमयाव, गोबां रायजोनि बुख्रुब जानायनि बिनिमयाव मोनसे गोरोबथा मोनखांनायनि उनाव दिनै सोरबा डिपुटि चिफ जानानै दङ, पावारखौ मोननानै दङ, गारियाव मोननानै दङ। बिथांमोनखौ आं खावलायहरदों, जाहाथे नोंथांमोना जोंनि NDFBखौ जेन बावगारलाङा, जोंनि NDFBखौ गावनि आथिङाव गसंथाहोनो थाखाय जाहाथे खामानि मावो। दिनै 4 लाखखौ जों दांनो मोनाखै। दिनै बुंनो थाङोब्ला सरकारनिफ्राय जों जेबोखौनो मोनाखै। जिहेतु 4 लाखखौ होदोंबाबो जों बेखौ आसल खोथायाव जों दांनो बाहायनो मोनाखै। आरो दिनै साख्रिनि खोथा दङ, 9 दफायाव
बिटिआर एकर्डनि जे एमअएस बिनि 9 दफायाव साख्रिनि खोथा दङ दिनै एनडिएफबिखौ बेखाय आं सरकारखौ खावलायदों दिनै जों एनडिएफबिखौ जाहाथे बे जायहा जयगता दङ बिथांमोनखौ जेन थाबैनो सरकारि साख्रियाव थिसनो आरो बेजोंनो लोगोसे 10.2आव दफायाव बेयाव दंबावो बर' इयुथ्सफोरखौबो माने पारामिलिटारि डिफेन्सफोराव साख्रि थिसननाय खोथा दिनै गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै फरायनानै बेकार जानानै दङ बिथांमोनखौबो जाहाथे बे जिहेतु होखानायजोंनो एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय बुस्थु बेनिखायनो बे एकर्डनि गेजेरजों मोनबोखानायनि लामाजोंनो जाहाथे जोंनि बर' इयुथ्सफोरखौ साख्रियाव थिसननायनि बेब'स्थाखौ खालामो बेखौबो आं खावलायदों सरकारखौ आरो बेजोंनो लोगोसे गेदेर बाथ्रा मोनसे आं खावलायनो नागिरदों जोंनि सरकाराव थानाय बिथांमोन दैदेनगिरिफोरखौ जाय दैदेनगिरिफोरा दिनै जोंनि बर'नि गोबां बे जोहोलावफोरा गावनि जिउखौनो बावस्लामबाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामबाय जाय मुंख्लंफोर बिथांमोनखौ मुंख्लंफोरनि बिनिमयाव जोंहा 8.4आव क्ल'जआवहाय लिरनाय दंखायो जे 5 लाखसै माने कम्पेनसेसन सरकारनिफ्राय होनायनि खोथा दङ बाथ्रा दंखायो होगोन होननानै खानायखा बे खामानिखौ जाहाथे जोंनि पावाराव थानाय बिथांमोननि मुंख्लंनि बिनिमयावनो दिनै बिथांमोना सिफ जाना दङ डिपुटि सिफ जाना दङ जाहाथे बिथांमोना बिसोरखौ गोसोखांनानै जाहाथे बे 4 लाखसखौ बिथांमोननि न'खरनो जाहाथे होनानै बेब'स्थाखौ खालामो बेखौ आं खावलायहरदों आरो लोगोसे जाहाथे सरकारा जेब्लायबो जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जौगानायनि खामानिखौ मोजाङै मावलांथों मानोना दिनै बिथांमोना जिहेतु जोंनि गोबां बर' जोहोलावजो आरो गोबां रायजोफोरा बुख्रुबजानाय आरो बिथांमोननि दैदेननायावनो गोबां माने सम संग्राम खालामनायनि उनाव एकर्ड मोनसे मोनबाय आरो बिनि एकर्डनि नामावनो बिथांमोना दिनै सिफ जानानै दङ सोरबा डिपुटि सिफ जाना दङ बिथांमोनखौ बेनिखायनो आं खावलायहरदों जिहेतु बिथांमोना दिनै खस्थ' खालामनाय रायजोफोरनि मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयाव बिथांमोना सिफ आरो डिपुटि सिफ जाना दंखाय बिथांमोना जोंनि हारिखौ जाहाथे सिगाङाव लानानै हारिनि जौगानायनि खामानिखौ मावो आरो एकर्डआव जिफोर मोनबोखानाय बुस्थुफोर दङ बे गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामो मोजांफोरखौ गाज्रिखौ इमप्लिमेन्ट खालामनाङा जिया जोंनि खहा जागोन जेरै जोंहा गामि दानख'नायनि खोथा दङ बेफोरबायदि बाथ्रा दङ जि बुस्थुआ जोंखौ जातिखौ जोंनि समाजखौ खहा खालामनाय दफाफोर दङ एकर्डआव बे दफाफोरखौ जाहाथे इमप्लिमेन्ट खालामा आरो जि दफाफोरा जोंखौ जातिखौ एसे मोजाङाव लाबोगोन बेफोरखौ जाहाथे थाबैनो माने बिथांमोना नोजोर बोनानै खामानिखौ मावो बेखौ आं माने सरकारनिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय बिटिआर एकर्डनि उनाव एनडिएफबि आर फेक्सननिफ्राय सासेबो बिटिसि इलेक्सनाव जोङो बाहागो लानाय नुनो मोनासै बिनि जाहोना मा आं सैथो बाथ्राखौ बुंगोन जेब्लायबो आङो सैथोखौ बाथ्राखौ बुंलाङो सिगांनिफ्रायनो बुंदों दाबो बुंगोन उनावबो बुंगोन खिन्थु नैबे हसा बाथ्रा बुंनायाव सैथो बाथ्रा बुंनायाव थार बाथ्रा बुंनायाव सोरनिबाथिं एसे दायबो जाहैनोबो हागौ मानोना सैथोआ सैथोआनो आरो जों सैथोखौ जेब्ला बिखाफोर दाननानै रावखौबो गियाजासे हन्दाय खालामाजासे जों बुंनो हागोन अब्ला जोङो जौगालांनो हागोन बेनिखायनो आं दिनै सैथोखौसो बुंगोन आं सोरखौबा टारगेट खालामनानै बुङा सोरखौबा नायनो बानानै सोरखौबा अयनाय खालामनानै आं बुंनो नागिराखै खिन्थु आं सैथोखौ सैथो बुंगोन जेब्ला जोङो एकर्ड खालामखांबाय एकर्ड खालामनायनि उनाव जोंहा जितु बिटिसिनि जितु इलेक्सननि सम सफैबाय सम सफैनाय लोगो लोगो जोङो रन्जन दैमारि सार बिथांनि नाजानायाव एनडिएफबि जि मोनब्रै फेक्सन जोङो ज' जानो हादोंमोन नाथाय दुखुनांथावना बाथ्रा दिनै रन्जन दैमारि सार बिथाङा एनडिएफबिखौ ज' खालामखांनायनि उनाव आरो गुतै बर' हारिखौनो बिथाङा खौसे खालामनो नागिरदोंमोन ज' खालामनो नागिरदोंमोन आरो बे थांखियैनो बिथाङा कापुरपुरानि जि खारान फोथार होननाय बेयाव मोनसे प्रग्राम लादोंमोन जे बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि सारनि थांखिया बेनोमोन जोंनो खोन्थानाय बायदियैब्ला बे जोंनो खोन्थादोंमोन जे जोंहा जितु इउपिपिएल बिपिएफ पलिटिकेल हान्जा मोननै दङ आरो गोबां बर'नि जोंहा गौथुमफोर दङ बे गासै गौथुमफोरखौ बिथाङा बेयाव लिंदोंमोन इनभाइट खालामदोंमोन जोंबो बेयाव बाहागो लादोंमोन आरो बेयाव जों गासैखौबो बिपिएफखौबो इउपिपिएलखौबो आरो बर'नि जेसेबां गौथुमफोर दङ गासैखौबो लिंदोंमोन लिंनानै सारा बे प्रग्रामावनो बर'खौ ज' जानानै फैबाय थानाय इलेक्सनावबो गसंनांगौ आरो खामानि मावलांनांगौ जातिखौ जौगाहोनो थाखाय बे खामानिखौ बिथाङा मावनो नागिरदोंमोन नाथाय बिथांनि आइडिया बिदिमोन जोंहा एनडिएफबि आबसु इउपिपिएल आरो बिपिएफ दङ जोंहा 40टा समस्ति दङ बिटिसिआव बे 40टा समस्तिखौ हमना ला एनडिएफबिआ आं एग्जाम्पल हिसाबै सारा बुंनाय बायदिहाय एनडिएफबिआ 10टा लाबाय बिपिएफआ 10टा लाबाय इउपिपिएलआ 10टा लाबाय आबसु लाइननिफ्राय 10टा लाबाय 40टा जाबाय अब्ला जोंहा बर'आ खौसे जाबायमोन आरो जोङो आनकन्टेस्टै बा कन्टेस्ट थाब्लाबो जोङो इजिलिहैनो जोङो खौसे गोख्रोंहै जोङो माने मेजरिटि जानो हागौमोन आरो अब्ला जों जेब्ला बिटिसिआव जों गावनिनो मेजरिटि सरकार जों खुंनो हागौमोन जों रावनिबो सिङाव थानो गोनां जानाय नङामोन अब्ला जोङो गोसोबादि जोंनि जातिनि जौगानाय खामानिफोरखौ जोङो मावनो हागौमोन आरो जोंनि जातिनि खहा जानाय खामानिफोरखौ बाद होनानै मोजां खामानिखौ जों मावनो हागौमोन जों दिनैनि दिनाव जेरै जाहा गलाय मोनदेर सरकार दानायनि उनाव बिजेपि इउपिपिएल दिनै बर' जि हिरासनिया बिथांनि पार्टि सरकार दानायनि उनाव जोंहा दिनै
गासै बिथिंखौबो नायनांगौ जायो गासैनि खोथाखौ खोनासंनांगौ जायो दिल्लीनि खोथाखौ खोनासंनांगौ जायो दिसपुरनि खोथाखौ खोनासंनो गोनां जायो बेवहाय किसुमान जोंनि लिडार्सफोरा प्रमद बर' बिथांमोना गबिन्द सार बिथांमोना जोंनि जातिखौ मोजां मोनब्लाबो जातिनि थाखाय खामानि मावनो गोसो थाब्लाबो दिनै दिल्लीनि नारसिननायाव दिसपुरनि नारसिननायाव जातिनि मोजां खामानि मावनो हाया बिदि असुबिदा दङ बेखाय रन्जन दैमा सारा बे गेदेर मोनसे थांखिखौ लानानै खामानि मावदोंमोन नाथाय दुखुनांथावना बिथाङा दिनै जेलाव थांनायनि उनाव दिनै जोंनि NDFBनि लिडारफोरा जोंखौ खौसे खालामना लाखिनो हायैनि जाहोनाव दिनै NDFBआ थेर बेथेर जाबाय बिनि उनाव जेब्ला जोङो थेर बेथेर जानायनि उनाव जेब्ला इलेक्सननि समा सफैबाय जोङो सावरायदों मा थांखि लागोन बेबायदि सावरायनायनि उनाव जोङो दिनै BPFजोंबो सावरायदों UPPजोंबो सावरायदों गासैबो सावरायदों जिहेतु सावरायनाया गासैजोंबो हायो खिन्थु जों थांखिखौ मोनसे लानांगोन खिन्थु बे गासैखौ सावरायखांनायनि उनाव जोङो UPPजोंनो खौसेयै जोङो थांफानानै जों खामानि मावनो जों आवगायदोंमोन नाथाय बिथांमोना जोङो जिबायदि नागिरदोंमोन जोङो जोंनिफ्राय जि प्रप'जालखौ होदोंमोन 7टा समस्तिखौ जों बिदोंमोन NDFB हिसाबै NDFB फेमिलिनिफ्राय आरो बे 7टा समस्ति बिनायाव जेब्ला बे रङियानि सार्किट हाउसाव सावरायदोंमोन बैखालि आंबो दङमोन बैखालि गबिन्द सारबो दङमोन प्रमद बर' सार दङमोन जोंनिफ्राय अनजलि दैमारि जोंनि NDFBनिफ्राय GS आरो गोबां लिडार आरो आंबो दङमोन खुद बैखालि प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे बेखौ सावरायनानै नोंथांमोना जि बिदों गासैखौबो 50% गबिन्द साराबो एखे बुंदोंमोन 50% माने आधा बा 40-60 बिदि मिलायनानै जोङो आवगायगोन नाथाय थाङै बिथांमोना जोबनायाव जोंनो मोनसेबो सिट होनो हायासै जेब्ला BTC इलेक्सननि नमिनेसननि टाइमा जोबना थांबाय बे समावसो बिथांमोना जोंखौ माने मोनसेबो सिट होनो हायासै बे खोथाखौ खिन्थु जेब्ला जों बिथांमोनजों सावरायदों बिथांमोना जोंखौ मालाबाबो जों नोंसोरनो होनो हाया बे खोथाखौ बुङाखैमोन लास्टआव बिथांमोना मोनसेल' समस्तिखौ हेगारनाय खोथा बुंदोंमोन बेखौनो जोङो आसा खालामनानै मिजिं खालामनानै जोङो खौसेनि खाथिराव जातिखौ जौगाहोनायनि खाथिराव जोङो सेक्रिफाइस खालामनानै जोङो आवगायनानै थांफिनजादोंमोन नाथाय बिथांमोना दिनै थाङै लास्ट ममेन्टआव जोंनो मा खालामखो मोनसेबो होआसै जेराव जोङो UPPजों मोनासै जोङो गुबुन पार्टिजों थांनानैबो जोङो माने टिकेट बिनायनि समान गैला बेबायदि अबस्था जोङो खालामनायनि जाहोनाव दिनै रन्जन दैमारि हान्जानिफ्राय माने थांनाय BTC इलेक्सनाव जोङो सासेबो केन्डिडेट जोंनिफ्राय जोङो माने हरनो हायासै आरो बेबायदि अबस्था जाना दं आरो जोबनायाव नोंथाङा बर' रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो नागिरदों दिनै जोबनायाव आं बर' रायजोफोरनो बेखौनो मेसेज हरनो नागिरगोन आङो जिहेतु सासे जातिनि खामानि मावग्रा आरो जातिनि गासै थांनाय समाव आं जितु गसंबोबाय बेनिखायनो आंहा हदाय जातिखौ मोजां मोननाया दङ बर' जातिखौ आं जेब्लायबो जौगानायखौ लुगैयो बर' जातिया जेब्लायबो जोंनि बे बुहुमाव थांनानै थाथों जेसेबां दिन बर' बे बुहुमाव जों मानसि माहारिया थांना थागोन बर'आबो बर' हिसाबै थांना थाथों आं बेखौ लुगैयो बेनिखायनो आङो बेखौनो खावलायगोन दिनै जों जितु गोलाव सम जोङो संग्राम खालामबाय संग्राम खालामखांनायनि उनाव जों मोनसे एकर्ड जों मोनथाम गोरोबथा जों खालामबाय दिनै गोरोबथा खालामखांनायनि उनाव जि मोनदों बेखौ सरकारा मोजां मावथों आरो लोगोसे जों बर' जातिफोरा बर' सुबुंफोरा गावबा गाव फिसाफोरखौ गावबा गाव गथ'फोरखौ मोजां जोथोन लानांगौ मोजाङै जोङो जेनेबा थांनाय समाव संग्राम खालामबाय दिनैनि जोंनि संग्रामा जागोन जोंनि गथ'फोरखौ सिकित खालामनाय जोंनि संग्रामा जागोन जोंनि गथ'फोरखौ गेलेनायाव जौगाहोनाय मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासै बिथिंजों जोंनि गथ'फ्रा जौगानांगौ दिनै बे संग्रामखौ जों लाबोनांसिगौ माने बेफार फालांगि खालामनाय आबाद मावनाय फरायनाय जोंनिफ्राय IAS अफिसार जानांगौ IPS अफिसारफोरा ओंखारनांगौ डक्टर इन्जिनियार गेदेर गेदेर पलिटिशियानफोरा जोंनिफ्राय ओंखारनांगौ जोंनिफ्राय गेदेर गेदेर बिजनेसमेनफोरा ओंखारनांगौ जोंनिफ्राय बिदिनो अलिम्पिकआव गेलेनाय वर्ल्ड कापआव गेलेनाय बिदि गेलेगिरिफ्रा ओंखारनांगौ बेबायदि संग्रामखौ खालामनानै जोङो जातिखौ गोजौआव लांनो जोङो दिनै साफ्रोम बर' रायजोफोरखौ आं बेखौनो माने खावलायहरो लोगोसे जोंनियाव दायो जितु जोङो नुबोगासिनो आं नुबोदों जे जोंनि मानसिफ्रा थाखा फैसा बुथुमनायाव जोबोद गोसो होदों आरो जथेस्थ' जौगादों खिन्थु जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ जिबायदि जोथोन लानांगौ बेखौ आं नुबोआखै जोंनि दिनै गोबां इयुन जोलैफोरा ड्राग्सजों दिनै गान्जादों निसादों गोदोसोना दङ बेबायदि अबस्था जुदि थायोब्ला गाबोन जों बर'लेण्ड मोनोब्लाबो सोर सलायगोन बेनिखायनो जोंनि मावनांगौ खामानिया बिसो जोंनि जेनेरेसनखौ जोंनि इयुन जोलैखौ जोङो जौगाहोनांगोन मोनफ्रोमबो बिथिंजों मोनसे लैथों जौगाबा जाया जेरै सासे मानसिया जोङो बोलोग्रा जानोबा जों आखाइ फारसे जोंहा गैयाब्ला जोंहा मा जागोन जोङो जिबायदि मावनांगौ बिदि मावनो हाया जों मोनफ्रोमबो आखाइ आथिं जोंहा मेगन मगज गासिबो जोङो गोगोम थानांगोन अब्लासो जोङो सासे माने गोख्रों मानसि हिसाबै खामानि मावनानै जोङो मावनो हागोन बेबायदि हिसाबै जोङो जुदि हारि हिसाबै गोख्रों जौगानोबा जोङो खेला दुला मोसानाय मुसुरनाय आबाद फालांगि खालामनाय बिजनेस साख्रि बाख्रि फरायनाय गासैथिंबो जों जौगानांगोन आरो बे जौगानायखौ बे मोनसे जांख्रिखांनायखौ जोंनि बिमा बिफा साफ्रोम बर' सुबुं
साफ्रोम जोहोलावफ्रा बाहागो लानानै खामानि मावनांगौ बेखौनो आङो माने खावलायहरो। नोंथांखौ जोंनि चेनेलाव गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय। बर'लेण्ड एक्सप्रेस नायगिरि नोंथांमोन, जों दायो बिथांजों मोगा मोगि जानानै गोबां बाथ्राफोर जोङो मिथिनो मोनबाय। स' दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।